अमा बेदर लोगोफोर बियो अमा बेदर नै खान्थासे बेखिनिखौ जों गासै 9 जन सुबुंफोरा जागोन बे जाहैबाय अमा बेदर लोगोफोर अमा नै बिसोरो जोंनिया रान्दिनिफोरा संगासिनो बिथाङा जोंना नै मस्ला बायदिसिना होगासिनो बहुत अच्छा खाना बनाएगा हम लोग Nabebu ori menjual soleh betar jangan tahu soleh berani soleh jangan merokok karya pas saja mereka boleh begini kamu bahasa kana mana kamu bilang buru-buru begini kamu Kapan जाफिनसै होमबा इखो दे लांफिनसै होमबा ना दे जाजोबनायासै होनलाय मागो दमांसिनि जों बेहाय दान्दिसे सम लोगो नांनानै एसे फिथा सौराइ जादों आरो लोगोसे एसे अमा
बेदर लानानै एसे लोगो नांनायनिनो ओंखाम संजानायनि लावखार ओंखार बायदि जोङो बयबो बेहाय ओंखाम बोथिसे जास्रांबाय आरो दिनैनि बे मागो फोरबो बे मागो फोरबोआ जाहाथे गोजोनै बयनिबो जिउआव अननाय आरो हास्थायनाय गासैनिबो साननाय हनायफोरखौ जाहाथे जाफुंहोयो आरो लोगोसे मागो दमासि जों जेरै फिथा सौराइ जायो बेफोरबायदिनो जोंनि धोन सम्पति गासैबो जाहाथे जोंनि न'खराव बयनिबो न'खराव बर' हारिनि न'खराव जाहाथे आबुङै जोंनि जानाय लोंनाय गासिखौबो आंखाल गैयै जानो हाथों आं बेखौ खावलायबाय।